हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों। जाय बर' सावथुननि मुङानो जादों रैखाथि। लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावहाय जों गाहायै गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनखादों नङा होमबा लोगोफोर। जेरै मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमनि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर। गोबाङानो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिम गोबाङानो नायखादोंमोन आरो नुखादोंमोन एज ए फिल्मसिम प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों। स' लोगोफोर आरो नोंथांमोना बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 9 आ दाखालिसो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला एज ए फिल्मसिम प्रडाक्सन चेनेलाव बयबो नोंथांमोना नायहैदो लोगोफोर। बे पार्ट 9 आनो लास्ट पार्ट जाबाय लोगोफोर। बे बर' सावथुना बेनिफ्राय गैलिया लोगोफोर। नोंथांमोना सोर दासिमाव नायाखै बयबो नायहैदो एज ए फिल्मसिम प्रडाक्सन चेनेलाव। स' लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ सोर फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर आरो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ बिथांमोना खेबसेनो फुल मुभि रिलिज खालामनानै होनो हागौ लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनबाय थायो।